रावखौबो गिया बियो थाम्फैखौल' गियो थाम्फैया मोनसे रोखोमनि थै सोबग्रा रायखस आरो आं रायखसफोरखौ गावथारजोबो है थाम्फै होग्रा मुलि साव बुं जांख्ला गेदेर जों मालसिंनो फाननो हरनाय हाथियारा आरो मालसिंनि सेखौथि राङाबो सिनाय मोनै दाखाथिफोरजों लांखार जाबाय हाथियारबो आरो रांबो लाबोफिननो नाजा जागोन गेदेर फनखौ मालसिंनो हर हेलौ मालसिं नोंनि साल नङाथ' आं मानो माल गेलेनो मा माल गेलेनो माने आं मानो साल गेलेनो नोंसोरबादि पलिटिशियानफोरनि आखलखौबाथाय फोथायनो हाया दोनबाय जाखो एसपि अनजु दैमारि आंनि मालनि खबरा नोंनि मालखौ संनो थांनायावनोथ' जोंनि पुलिसफ्रा गासिबो थैबोजोब्बाय हाग्रायाव पुलिसफ्रा हाग्रायाव थांदोंमोन नाथाय सासेबो फैफिनासै दा मा खालामबावनांगौ गेदेर बे थाम्फै मासे बुथारनो हायै पुलिसफोरजों खामानि जाया जों इन्टारनेसनेल मानसियासो हागोन बेखौ नों मानसि लाना थांदो आरो आंनि हाथियारखौ मोनाब्लाबो अरजाया मालसिंनाव खामानिनि कमिसन लानो दाबाव जागोन दे गेदेर